38थि सुजित नार्जारिनि मुंख्लं सान एबा बड'लेण्ड मुंख्लं सान। बे मुंख्लं सानखौ तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय पद्मानन्द दालाय एबसुनि हेफाजाबाव पद्मानन्द गोजौ फरायसालियाव जों खुंफुंनो आखायाव लादों। बे हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि फुंबिलिनि आर'ज, नैथि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दैखांनाय, थामथि हाबाफारि सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय, ब्रैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बाथि हाबाफारियाव दङ जोंहा सोलोंथायारि सावरायमेल। सोलोंथायारि सावरायमेलखौ जोङो लादों बे ओनसोलनि जि फरायफुबाय थानाय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना इयुनाव जि मोनसे गोग्गो सोलोंथाइ मोननो हायो, लोगोसे जोंनि आलासि बिथांमोना फरायनाय गोग्गो सोलोंथाइखौ मा रोखोमै मोननो हायो, बेनि गेजेरजों जेन सोलोंथाइ फरायसाफोरा सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे ओनसोलनि जेन फरायसा फरायसुलि बिथांमोना जेन थुलुंगाखाङो, इयुनाव सासे गावखौनो साफा दैदेनगिरि बा जाखांफु सुबुं महरै गावनि आथिङाव गसंनो हायो, बे थांखिजोंनो जोङो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल जोङो हांख्रायनाय जादों। गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदोंमोन बर'नि सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारि। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा गावनि जि मोनसे देहायारि थासारि बिनि थाखाय बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हादियासै। दा बेनि एबसेन्सआवनो जोङो गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादों doctor Madan Chandra Boro', associate professor, head department of political science, Kumar Bhaskar Varma Sanskrit and Asian studies इउनिभार्सिटिनि बिथाङा प्रफेसार, जों बिथांखौ मोननो हादों गाहाय आलासि महरै।